जनायनि टाउन क्लाबाव मेसिं मिमु खेंबांनि 30थि जोनोम सान फालिदों बे हाबाफारिनि लोब्बायै आबादारि फालांगिरिफोरखौ बरायनाय जायो मेसिं माहारियारि आफादनि गुबुन मोनसे गोख्रों आफाद मेसिं मिमु खेंबांनि 30थि जोनोम सानखौ दिनै मेहेरगोनाङै फालिनाय जायो 1993 मायथाइनि 22 मार्च एबा दिनैनि सानावनो मेसिं मिमु खेंबांखौ गायसननाय जायो आरो दिनै जोनोम सानखौ सानसेनि हाबाफारिजों जनाय टाउन क्लाबाव फालिदों फुंनि समाव फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो जनाय महकुमानि गुबुन गुबुन आबादारि फालांगिरि बिथांमोनखौ जनाय जिल्ला मेसिं मिमु खेंबांनिफ्राय बरायनाय जायो আজি আমি মিसिं মিমাক কেবাং আজি প্ৰতিষ্ঠা হোৱা 30 বছৰ হ'ল এই 30 বছৰত ভৰি দিয়াৰ লগে লগে আজি আমি মিसिं মিমাক কেবাং জোনাই জিলা সমিতিৰ উদ্যোগত আৰু আমাৰ সহযোগী সংগঠন টাকাম মিसिं কৰিম কেবাং আৰু টাকাম মিसिं মিমে কেবাং মিसिं বিৰবি কেবাং আগম কেবাং তেখেতলোকৰ সহযোগত আজি আমি এই 30 বছৰীয়া মিसिं মিমাক কেবাঙৰ জন্মজয়ন্তী ধুনীয়াকৈ আজি উদযাপন আমি অনুষ্ঠিত কৰিছোঁ আৰু এনে যেহেতুকে বিভিন্ন আপোনালোকৰ এমএমকেৰ দাবী আছিলে এই দাবীসমূহৰ ভিতৰত কিন্তু 6 শিডিউল বৰ্তমান পূৰ্ণ হৈছে আৰু 6 শিডিউলৰ বিষয়ত আপোনালোকে পুনৰ অনাগত দিনবোৰত সংগ্ৰাম কৰিব লাগিব আমি 6 শিডিউল সম্পৰ্কত আমাৰ মেইন জন্ম হৈছিলে মিसिं জাতিক আমি কেনেকৈ আগুৱাই লৈ যাব পাৰিম বা মিसिं জাতিক অন্য জাতিৰ লগত আমি এৰ মাৰিব পৰা কেনেকৈ আমি আগুৱাই লৈ যাব পাৰিম এইবিলাক লক্ষ্য উদ্দেশ্য লৈ কিনে আমি মিसिं মিমাকৰ জন্ম হৈছিলে ঠিক তেনেদৰে আমি ৰাজপথতে অকল সংগ্ৰাম নকৰি মিसिं মিমাক কেবাঙে অংশৰী সংগ্ৰাম কৰিব লাগে বুলি আমি যত্ন লৈ আজি আমি মিसिं মিমাক কেবাঙে মিसिं জাতিৰ উত্তৰণৰ কাৰণে যিখিনি কৰণীয় কাম আমি কৰি আছোঁ আৰু ভৱিষ্যতেও আমি কৰি যাম दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना जोमग्रा सादोर ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ गामसा शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन लोगोसेनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन